दिनै जोंनि बाथौ आश्रम जथाय आफादनि खुंबोबाय थानाय जि गेट टुगेदार बेयो 22थि जाबाय। बे 22थि गेट टुगेदारखौ जों सं बोराइ बाथौ आश्रमनि बानजायनायाव फैगौ 16 आरो 17 मार्चआव खुंनाय जागोन। बेनिनो जों दिनै गाहाय खुन्थिया मेन पेन्डेलनि गाहाय खुन्थिया गायसननाय जादों। जों गेट टुगेदारनि गेजेरजों जों फरायसाफोरनि थाखाय बायदिसिना बादायलायनाय खुंनाय जायो। बे बोसोरावबो जोङो फरायसाफोरनि थाखाय खारनाय, बेबायदिनो खन्थाइ आवरायनाय, हरखाब बुंनाय आरो आर'ज मेथाइ बादायलायनाय लानाय जादों। आरो बेखौ जों देग्लाय फैगौ 16 मार्च खालि जागायगोन आरो अखानायै जोंहा गोजोन हानजा सुरनायजों लोगोसे गेवलां मेल जागोन आरो गुबुन गुबुन मोसानाय रंजानाय बायदिसिना हाबाफारि जागोन। बेवहाय जिहेतु जोंनि बाथौ आश्रम जथाय आफादनि दैदेननायावनो गासै गं 33 बाथौ आश्रम फरायसालिफोर दङ। जोंनि फरायसालिया बाथौ सानथौजों दैदेनजानाय, बेनिखायनो गासै बाथौ सिबियारि बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों बेवहाय मदद होनायजों लोगोसे हेफाजाब होनायखौ जों लुबैयो। खुलुमबाय। 22थि गेट टुगेदार बे जोंनि बाथौ आश्रम जथाय आफादनि बोसोरफ्रोमबो जोङो बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन जायगायाव खुंबोबाय थादों। देग्लाय नैबे सनितपुराव सं बोराइ बाथौ आश्रम बे हुग्राजुलिनि रायदावनायाव 16 आरो 17 मार्च बे साननैनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो खुंनो थाखाय थागथियारि जादों। बेवहाय फरायसामोनजों लोगोसे फोरोंगिरि, बिगोमा बिथांमोन आरो फरायसालि सामलाय आफाद जहैनो बे हाबाफारियाव बाहागो लाहैगोन। आरो बेखायनो बे ओनसोलनि गासै रायजो राजामोनखौ जोङो लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनायखौ लुबैयो। जोंनि बे बाथौ आश्रम जथाय आफादनि सिङाव जा बाथौ आश्रमफोर गायसननाय जादों, बे बाथौ आश्रमफोरा गुबैयै जोंनि बाथौ धोरोमारि सान्थौखौ लाना गायसनदों। लोगोसेनो जोंनि बाथौ आश्रमा गासैबो बर' राव बिजोंजों गायसनजानाय फरायसालि गोजा। आरो बे बाथौ आश्रम फरायसालियाव गावखुंथायनि फरायसालिब्लाबो बेवहाय मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो फरायसाफोरनि गेजेराव जोबोद खम फैसा खरसा खालामनानैनो सोलोंथाइ होनो थाखाय नाजाबोगासिनो दङ। आरो बे हिसाबै गायसनजेननाय समाव जोंनि आश्रमनि अनजिमाया खमबाबो दिनैहाय बेयो एसे बाङै 33 गं जाफैबाय। उननि समफोराव जोङो जोंनि आश्रमफोरनि अनजिमाखौ बांहोनो थाखाय नाजागासिनो दङ। बे 22थि गेट टुगेदाराव आलासि महरै जोङो बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांखौ गेवलां मेलाव बेखेवगिरि महरै खावलायनाय जादों। लोगोसेनो बे ओनसोलनि एमएलए मानगोनां मन्थ्रि अशोक सिंघल बिथांखौबो लिंनायनि लाहार फाहार खालामदो। लोगोसेनो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिगोमा फरायसा लोगोसे फोरोंगिरि बिथांमोननि थाखाय सासे बयजोंबो मिथिजानाय गुन गोनां फोरोंगिरि बान्था मोनगिरि साबसिन मानिनां बिनन्द सरगियारि सार बिथांखौ हांख्रायनाय जादों। बेखायनो जोङो बे गासै रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ जोबोर मोजाङै जाफुंसारहोयोबा जों थारैनो